न'निफ्राय बाहेराव खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय माखासे बर' सिख्लाफोर आरो हिनजावफोर बिसोरो न'आव थानाय समाव मा साननानै फैयोमोन आरो बेयाव फैनानै मा मावफैयो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ। दाख्लैसो 25 तारिखआव 25 अक्ट'आव जि दानाय कम्पानियावनो जानानै थांनायमोन मोनसे जाथाय। बर' सिख्लाया उड़िसा सेंग्राजों देहेरै सोमोन्दो लाखिनाय। खायफाया फैयो न'खराव रांखान्थि आंखालनि थाखाय बायजोआव खामायनानै गरसे गरनै न'खर सुंनो होननानै, आरो सोरबा बिदिनो फंबाय बिनानावमोनखौ फरायहोनायाव एसे बिमा बिफाफोरखौ रां रुफा सुंहरनो होननानै, आरो खायसे गोबां थांखि लाना फैयो जानो हागौ। बिसोर माने फैनानै गुबुन जाथिनि सेंग्राफोरजों ओरैबायदि गोसो गेलेमलाङोना जेने बिस्रा गावनि हारिनि बेबायदि जाथायखौ बुङाब्लाबो जायो, माने कमन बायदि जानानै फैबाय आरो आथिखालाव। सोरखौ सोर मा होननानै बुंनो। एक्सुवेलि जायफ्रा बायजोआव फैनानै खामानि मावनो फैयो बिसोरो एसे सानोब्ला मोजां। आरो बेनिफ्राय दाख्लै बावैसो मोनसे आंनि गोजाम भिडिअ'आव मोनसे कमेन्ट्स फैदों आरो सिख्लाफ्रालायनो रां रुफानि आंखालनि थाखायनो माने देहा फाननांगौ जायो, बेबायदि मोनसे कमेन्ट्स फैदों आरो आंनि गोजाम भिडिअ'आव। आं बेखौ स्क्रिनशटआव होगोन। एक्सुवेलि खायसे सिख्लाफोरनि थाखाय राङानो गुबैसिन नामा? जेनेबा थांना थानायनि थाखाय, गावनि आंखालखौ सुफुंनो थाखाय राङानो जोबथा नामा? रांखावरिया मानसिनि जिउआव गोनां, खिन्थु रांखावरिनि थाखाय गावखौनो बेसेन गैयै खालामनाया बेयो एसेबां गनायथाव नङा। गावजों लोगोसे गावनि न'खरनि हारिनि बिदा फंबायनि मान सनमाननि खोथा थायो, आरो माखासे गावनिखौनो दोनथ', गावजों लोगोसे माने गुबुननि आइडेन्टिटिनि माखासे खोथा थायो आरो। जोंनि समस्या जों मिथिगौ, जोंनि पार्सनेल मेटार बेफोरबायदि माने माखासे सिख्लाफ्रा बुंनो नागिरो आरो पार्सनेल मेटार जाहैयो आरो माने पार्सनेल मेटार हिसाबैसो माने खामानिखौ मावो जाहैदों। आरो पार्सनेल मेटारथ' थायो, खिन्थु पार्सनेल मेटारखौ सल्भ खालामनो थांनायावनो माखासे समाजनि, गामिनि, रायजोनि मान सनमाननि खोथा आरो मान सनमान जानाय, मान सनमान दाननाय माखासे खामानिखौ जे मावो, बे पार्सनेल मेटार सल्भनि फारियाव गोग्लैयो। आरो जियानो जा, रां रुफा आंखालनि थाखाय लाइमोनफ्रा एसेबांदि आवसारि जानांगौ, एसेबांदि गोसो रेजें जानांगौ बे नङा आंनिफ्रायबा। बेनिफ्राय बायजोआव खामानि मावफैनायफोरखौथ' मा बुंबावनो, बुङाब्लाबो जायो, माने फ्राय कमनखासै आरो। एक्सुवेलि ओरैबायदि बोरमा मेन्दा सारोन हगारनाय बायदि जाफैयोना बाहेरायाव फैनानै, खायफाखौ माने फोथायनोनो जोबोद गोब्राब जे बेयो बेबायदि खामानियाव थाङा, फोथायनोनो गोब्राब। आरो फ्राय होननांगोन बाहेरायाव फैनायफोरनिफ्राय बांसिनानो 100आव 60-70सोआनो आंनि नोजोराव माने गाज्रि धान्दायाव गोसो लाबाय थायो आरो जायनि थाखाय माने मोनफ्रोमबो कम्पानियावनो बारे बारे माने जानाङि जाथावथारि जाथायफोरखौ माने लाइमोन सिख्लाफ्रा मावफैयो। गुबुना गावनि गोसोआ थिगब्ला गुबुन रावबो जेबो नारसिननानै रावखौबो जेबो खहा खालामनो हाया। गावहानो जुदि गोसो गैखायाब्ला
गुबुना नोंनि गोसो गैयिखौ जबरदस्ति खालामनो हाया। बेयाव सोरबा सासे मोनसे दाय मावोब्ला सोरबा सासेखौ दाय होनानै मुलाम्फा गैया आरो सोरबा सासेया सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ जबरदस्ति माने बै सिख्लाया गोसो गैयाब्ला जेबो खामानि मावनो हाया। दा जोंनिया माने मा होनो बर' सिख्लाफ्रा फ्राय बिराद इन्जय लाफैयो माने गुबुन हारिनि सेंग्राफोरजों हौवाफोरजों फ्राय बिराद इन्जय खालामफैयो माने गोसो खुलायै रायलायनाय होनलायनायनि बादै माने बिसोरो इसिङारि गुबुन सोमोन्दोआवबो बिराद माने इन्टारेस्ट लानो गोसो जाफैयो आरो बैसोरबायदि सिख्लाफोरनि गोसोफोरखौ माने मा होनो जोबोद सोमोनांथाव आरो जे गाव बे सेंग्रानि जेबो मिथिया आनखि बियो कम्पानियाव फैनानै बा बायजोआव फैनानै बेखौ लोगो मोनदोंल'सो बेजों रायलायदोंल'सो बेयो बेबायदि जाथिनि मानसि होननानै मिथिदोंल'सो खिन्थु बिनि बेकग्राउन्ड बियो जेबो मिथिया अब्लाबो बेजों मा गोसोआ गिलिनलाङो आरो बिनि फारसे जियानो जा आङो बेफोरबायदि भिडिअ लाबोफेरा आरो लाबोनोबो साना माने गोबां जाबाय थानायफोरखौ ससियेल मिडियायाव नुबाय थायो थेवब्लाबो आङो दिनै लाबोनाय जाबाय मेनलि आंनि बेखौ बांसिन एसे मा होनो लासिंसिं मोनदों आरो सिख्लाफोरादि इसेबां गलाम ना गासिबो नङा आरो जायफोरा मोजां बिसोरो माने दासिमबो जेबो जायफोरा गोसो थिगखा जायफोरा गावनो थिगखा बिसोर माने दाबो जेबो माने ससियेल मिडियायाव गाज्रि सावगारि लाबोफेरा आरो लाबोआबो बेनिफ्राय जायफोरा गोसो गाज्रिखाना बिसोरसो माने गोदाव सोराव खालामगासिनो आरो ससियेल मिडियाफ्रावबो गावखौनो माने गावनि जेबो मा होनो सेल्फ रेसपन्सिबिलिटि लाखियालासिनो माने उदाङै ससियेल मिडियाफोरखौ बाहायगासिनो दं आरो दा नैबे बाथ्रा साननो गोनां आरो रांनि थाखायनो माने दानि सिख्लाफ्रा माने जेबायदि जाथावै जागासिनो जादों जाहैबाय सोरनिबा थाखाय जियानो जाया माने आङो गोलाव खालामनो साना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय उननि समाव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर मोनसे सोंथि मा सिख्लाफ्रा रांनि आंखालनि थाखाय बेबायदि गावनि देहाखौ फाननांगौआ नंमारगौ नामा नोंथांमोननि थाखायब्ला जाथावना नामा दा मावथारनांगौ होननानै सानो नामा नोंथांमोना रांनि आंखालनि थाखाय रांखान्थिनि आंखालनि थाखाय नोंथांमोननि कमेन्ट्स होनानै थाबाय गोजोन्थों।